जोंना बेदर हांनाया मोनबाय ओमफ्राय नै लगायगासिनो दा खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आरो ओमफ्राय नोंथांमोना मागोनि बेरायदोंना बेरायाखै फिथाफोर जादोंना जायाखै एसे कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरदो ओमफ्राय दा जोंबो गामियाव एसे ओंखारलांनो नागिरदों आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला थांनो ओंखारनायावनो माखासे लोगो मोनबाय नै सोनाफारा खैजानिखौ ज' ज' बाजानो बाजानो जानायखौ नोंलाय थाबाय गोजादिनि होनलाय आबै नङा आयंसो दै थालाय लायथारदों नै हाब्रु जाबाय लामाया जोंना मथा दालायसै मानो रायलायलायथाराखै बिदि दा खोमसिसि जादोंना बोथोरा आमाम ओइ नोंसानाव जेरावबो हाबजागोन अबाव थांनो थांबाय थायो अबाव थांनो नोङो अबाव थांनो दालाङाव गोलैगोन आख' थौ दालां नै थांग्रोसो फै होमबा मोजाङै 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 गोलांगोन बैसां न'आवसो मोनफैलायबायलै नै बिजिरनि नामा सैमा फिसायालाय आयौ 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 नै अरजाबासो दा पक'रि बायदिसो सावदों माथो ना जादो नै मैगं बारिया लोगोफोर जोंहा मैद्रुसो जागोन आरो मागोनि होननानैसो मैद्रु आरो अमा सावनाय मैद्रुखौ खाग्रोबाय लाफा ओइ फुजा होआ लाइजों लाफालावगोन बिराद लावजोबना दं माथो बे खानाया जायाखै नामा लावदोलाय ओइ खिजानि गिदिर गिदिरखौ खानांगौ लाइखौ खादो नोङो माबाफोर बुंदो आंनि ब्लगावहाय माबा लायो बे खाबाय दा
जासिगोनलै इयो थोगोन जानो साथामजों एफा बुरजा जायो नामा नङा लाइखौ एसे खाबाव लाफाया थोसिगोन खाखांबाय लोगोफोर एबारो मुला दरसे दङ ओमफ्राय मुलाखौनो फोआखै आरो दा बेखौनो फुनोसै माथो गोलावथार माबा गिदिरथार जाना दं बेखौ सातनिया होनसै आरो गाजर सातनि बानायगोन दा बिलाइआ एसे होजायो जेबो नङा थौ माबाखादो एबार दुन्दियाबो हाथारजोबायसो माथो बेदरखौ हांनो नागिरबाय जोंहा नै बनबो लाखाजोब्बाय ओमफ्राय बनाव सुनानै हांनोसै आरो बारा बुरजा नङा दै लोगोफोर मानो होनबा जों साथामल' ना न'आव ओमफ्राय दा आङो बेदरखौ सुनोसै बनाव रुनानै लाखाबाय आरो ada kusulan dah ayo mama ada kusulan di sini baru nih nama gue nggak koi bincang मैगंखौ रुनोसै नै ओमफ्राय सारायखौ बुगैना दै लोगोफोर जोंना अदाबाव संग्रासो ना बांसिन अदाबावसो सङो नालाय दल'था लाफा मैद्रु Coba. Ini noleh, kulu. Naya. जोंना बेदर हांनाया मोनबाय ओमफ्राय नै लगायगासिनो दा पियास हागासिनो दुन्दिया सुन्दिया हाइजें बायदिसिना होजोब्बाय थाव गोथांबो एसे होनोसै लगायदो आरामनो बेखौ एसे ओरै बोखार पियासखौ नैखौ बोखावब्रा सब मोनजोब्बाय एबार जानायनि फाला दै नैबे गाजरजों मुला सातनि आरोना ओमफ्राय बियो आलु मटर भाजा ओमफ्राय बेथ' लाइ लाफा मैद्रु जाहैबाय ओमफ्राय नारें लाबाय ओरै ओंखामबो खुरबाय नै जों दा जानोसै